आफा दिनै आंनि न'खरानो थेर-बेथेर बायलांबाय। आंनिफ्राय मोनसेल' सोंथि नोंनिसिम, आंनि फिसाज्लानिफ्राय बिनि बिफानि सायाखौ मानो सिना लांखो नोङो? मानो? हेपि बार्थडे आबा। थेंक इउ आइ। हे आफा, दिनै आंनि फिसाज्लानि गोथार जोनोम सान। नाथाय खाफाल गाज्रि, दिनै गावनि जोनोम सानावनो बिफाया खाथियाव गैया। दिनैसिम नोंनाव न'खरनि खुसिनि अनगा जेबो बिफेराखैमोन आङो। आरो आंनि फिसाया जुदि थांनानै दङब्ला बेखौ नायहर आफा, बेखौ नायहर। जेरावखि थाया मानो मोजाङैनो लाखि। आरो मा आरज गाबबावनो आङो? जायखौ आंगो होनना सानोमोन बेनो गोजान जालांबाय दिनै। आबा सना, दिनै आबा बायदिना लानाय? आंनो जेबो नङा, मोनसेल' उइसखौ फुरा खालामना हो आंनि मिनिनायखौ हरफिन आबा। बिमा फिसा माबोर बिखो साननानै लादो नोंनि बोर बिनायखौ जाफुंबाय होनना। जेबो नङा आबा, आंहा खुलुमखांबाय दा। ओमफ्राय माबोरै बिखो? खिन्थाबा बोरै फुरा जागोन? मा सोरखौ गोसोखांदों, आंखौ नामा? बरसा, बहा थांखो नोङो? आंखौ नागारना बहा थांखो नोङो? आं दंना। इसान आबा, नोंथ' आंखौ नागारना थांनाय नङाना आबा? नोंथ' आंखौ नागारना थांनाय नङाना? नोंथ' आंजों थागोन ना आबा? आं दंना। जोंहा सानैजों थागोन। आंखौल' माब्लाबाबो हारसिं गालांनाङा। नोंल'सै, नोंबो गोजान जाबावबा आं थांनानै थानो हानाय नङा। आंखौ मोजां नुदोंना? नाबो सिख्लाफ्रा खारफागोन ना? ना आब'जों खोनाबा लोमजागोन नोङो। बेखौनो गियो नालाय। गियालायबाव नामा? नोंबोखौलाय आरो मा बुंनो? नुबाय शेडिया। बिमानि शेडि। नोंनि समा थांबाय सोमखोर। नंगौ नामा? नंगौबो नङाबो। बेनोथ' लाइनखौनो मारिनो मोनला माथो। मा जाबावगोन बिसोरो? आंनि आखायाव नोंनि आखाइ थागोन, सुरफागोन नों आगान नोंजों। सोमखोर, आंखौलाय मानो बेयाव लाबोलाबायखो नोंलाय? नावलाय जुरि। नै आब' सना, बारा रागा जोंबाय थानो हामा। इसान आबा, दिनैथ' नोंनि जोनोम सान ना? मानो बिदि रागा जोङो नोंलाय?
दिनै गावनि जोनोम सानाव रंजानांगौसो आबौ। गोसो गैया आबै। नायलाय बिसोरखौ रावनिबो थाखाय नङाबाबो ईशाननि थाखाय बरसाखौ नागिर जुरि। ईशाना गावनि बिफाखौ नागिरो जुरि आरो आं मिथिखायो नोंखौ हागोन होनना। फैदो आबा, आं नोंनो गोथाव गोथाव जाग्राबो बानायदों दा दिनै। बे मानसिया दिनैबो फैबावसिनो हायो। फैगोन आबा। एबार नोम्फाया फैबाना आबौ नों थिगसे रायदो आबौ दे। बेयो फैखाना आबै। बरसा फैगोन ईशान, नोंनि नोम्फाया फैगोन जेरैखि जायाबाबो। Anyhow. नोंनि साननायजों रावबो हाया जुरि। प्लिज बरसाखौ हायोबा नागिरना दिहुन। गोरोन्थि मावदोंबा साजा हो। एमिनि लोगोरिखौ नागिरना दिहुन। नोंनि साननाया जोंनिफ्राय बांसिन। बरसाखौ खाथियाव लाबोनो थाखाय आदार होग्रोनांगोन। माने दै गाङोब्लाथ' दैखरावथ' फैखानांगोन। बहा दैखरनि एम्बु जाना दं नोंलाय बरसा? आंनि बार्थडे गिफ्टआ हरदे। नोंनि बार्थडे गिफ्टखौ नेनानै थाथ'। नोंनो आं नोंनि बेस्ट बार्थडे गिफ्ट होगोन थाबैनो। ईशान, सोरबा आननोन नाम्बारफोरा फनफोर हरबाय बायो नामा आबा? आइनो नाखिन्था मोनसे आननोन नाम्बार हरबाय थायो। बरसायानो जाखागोन बियो। ईशान, आंनो खिन्थालाय नाम्बारखौ। बरसा नो ईशाननि बार्थडे केक। नों गोसोआव दंना गैया आं मिथिया। ईशाना नोंखौ रागा जोङो सानो नों जोंखौ अना, नाथाय आं मिथिगौ बिदि नङा। नों बिदि नङा ना? बिदि नङा नोङो। नाथाय मानो जोंखौ नागारनानै थांखो नोङो? मानो ना आं माबा गोरोन्थि मावफ्लांदोंमोन नामा? आं दाना बहा नागिरबावनो नोंखौ? बहा दङ नोङो? जोंखौ नागारना। बरसाया इदिट रायजोआव दंहैयो। मा होनखो आब'? औ, बरसाया इदिट जाबाय, बेखायनो बिरलांबाय। लागाव स्कार्ट, बेखायनो जिउआव रावनिबो सायाव सोनारना थानाङा। स्ट्रं जा। नों जेसेबां गावखौनो लोरबां खालामना लागोन बांसिनसो दुखु मोनगोन। नाथाय आब' बरसाया बबाव थांखो? आं बायदि जायिनि। बरसाया आंनि बिनानावखौसो दुखु होदों, जुरिनि बिनानावखौ। बरसाया नोंखौ थगायनो हाया। सोरनि बिनानावखौ दुखु होदों बायदि मोनदों बेलाय? आब' बरसाया थारैनो गुबुन हिन्जाव लानानै दंमारो नामा बबावबा? ना माबाफोरसो जाबाय नामा? न' साननोबो नाङा। आरो बरसाया जुदि नोंखौ गारना गुबुन हिन्जाव लाबाय थैनि मोदै बोहैहोगोन आं। हिन्जावाबो गनाय नङा, लोगोसे बरसायाबो। मोजां खालामाखै नोङो बरसा। नोंखौ आं ओरैनो हगारना होआखैमोन। गोसोआव दंना नोङो? आंनि बिनानावनि थाखायसो नोंखौ नागारदोंमोन। जुदि इमिखौ थगायदोंबा आंनिफ्राय बासिनानै था। हायोबा जुरिसो आं। बरबाद खालामजोबगोन आं नोंखौ। गाबबाबो आगोर मोननाय नङा। आंनि बिनानावखौ जेसेबां दुखु होदों बेनि 3 गुना जादा दुखु होगोन आं नोंखौ। बरसा, बबेयाव थाखुमाना दं नोंलाय?
आंनि केपसनखौ एकदम रियेल नुनांगौ दे। दे आयै गोसोआव दङ दा मा खालामनांगौ? दङहाय। दे अब्लालाय रायजो राजा नोंथांमोन मा खालामबावनो? आं आइदै मा बुंबावनो? फिसालाबो गैला दा सोर नायबावगोन? बेबायदि दुखुथिया खाफाल रावनोबो दाहरथों। आरो दाथ' थैबाबो अर लगायनो रावबो गैला। फिसाला दंमोन दा बेबो जोबथा समावबो नुनाय नंला। आइदै रायजो राजा नोंथांमोन बेनिफ्राय दुखुसिन आरो मा थाबावनो? रानि जाबाय दा जानायालाय जाबाय बरिया एसे फिलिं लाबोबाव। आइदै जिउ थांनायनि सिगां फिसालाखौ खेबसे नुलांनो मोननाय मोनबा। आयौ मानोदि एसेबां दुखुथिया खाफाल जाखो? दा एसेबां गिदिर बेरामाव गोग्लैनानै थाबाय दा सोर नायबावगोन? माबोरै नायगोन? आइदै आबा सना नोंबो गैला आं मा थालांसिगोन आबा। आइदै नैबे बुरि मेगना नोंखौ नायलांनो। आखाइ खबजोबनानै खुलुमो रायजो राजा नोंथांमोन। बयबो आइनि थाखाय आरज गाबहर जाहाथे थाबैनो हामथों। दा जों मालाय माजों मा खालामनो? नायल' जाल' सासेल' फिसाला दङमोन दा बेबो गैला मा खालामबावनो? बरिया जुरि दसेनि ड्रामा। आयै नायबायल' थादो एबार नैबे जुरिनि खामालखौ। बर'सानि गोसोआव माबोरै थिरगावा नायनि आंबो। नायल' कन्टेक्ट खालामनो ट्राइ खालामखागोन बियो। बेनोथ' बिमानि सायाव अननाय दङबाथ' खालामगोन। आं बेयाव बर'सा मिसिं केसनि बागै रायलायनो फैदों। आच्छा गोमानाय मानसिनि नोंथाङा मा जायो? बिनि सनि ग्रह आङो मा? आंनि बिनानावनि हौवा। बिदिबा केसआ बबेसिम आवगायखो? दाथ' मानसिनि जेबो खबरखौनो मोनथ'वाखै आरो जाय एड्रेसाव दंमोन बेयावबो थांना नायदोंमोन जों नाथाय मानसियाथ' गैया। बिनि लास्ट लकेसना मामोन? बिनि लास्ट लकेसनखौ नांगौ आंनो। बेखौ माबोरै नागिरनांगौ मिथिगौ आं। दे जागोन। जुरिसो आं आरो आंनो बर'साखौ गोथाङै बा गोथैयै जायखिया नांगौ। बर'सानि हाराखौबाबो नागिरना दिहुनगोन आं। बिनि हाराखौबाबो लाबोखागोन आं। आंखौ सापर्ट खालाम। हाराखौ मानो? मानसिखौ गोथां मोनाबाबो बिनि हाराखौ नांगौ आंनो। बिनि हाराखौ आं लाबोना मम' सुप बानायना लोंगोन। थाबि ससेनो माला बानायना गानगोन आं बर'सानि हाराखौ। आयौ बर'सानि लास्ट लकेसनखौ नांगौ आंनो। जुरिसे आङो नों आंजोंसो पंगा लाबाय नङा होमबा बर'सा? आंनि बिनानावखौ दुखु होनानैलाय नोंखौलाय माबोरै गोजोन थाहोनो आंलाय? हाया मन'खो ना अख्राङा जाखो? बुरनानैबाबो बहनगोन आं नोंखौ मोजाङै दङब्लाथ' थिग नङाबा नोंसोर माबोरै नागिरो बेखौथ' आं मिथिया। बास आंखौ सापर्ट खालाम। जागोन दे। बहा खारना दंहैयो नोंलाय बर'सा? बबेसिम खारनो आरो बबेसिम खारगोन नोंलाय? नैबे जुरियाथ' नागिरखागोन नोंखौ। इन्सपेक्टर बर'साखौथ' जेरैखि जायाबाबो नांगौ आंनो। नोंसोरबो नागिर आंबो नागिरगोन। मोनसे फन नाम्बार होलांनि बे फन नाम्बारनि गासिबो डिटेल्स नांगौ आंनो। बिदिबा
बरसाखौ थाबैनो मोनगोनखौ आसा खालामबाय। दानालाय बहा बारग'बावनो नोंलाय बरसा? नोंखौ आंसो नागिरगोन जुदिसो आं बेफोरो गासैबो आंनि प्लेनिं हिसाबैनो जाजोबदों। खोनासं, सानसेखालि बरसाया मालाय न'आव थांनो मोनसिगोनखाय बिराद हेपिथार नामा? औथ' आरो दे मोजां। ओमफ्राय नोंहालाय मा न'आव थाङा नामा? मानो थाङा जानांगौ दिनै? आंहाबो थांगोन। ओमफ्राय नोंहालाय मालाथो थांगोन न'आवलाय? आं साननै सानथामजों थांगोन। मालायसो? सोरबा आंखौ नेगासिनो। बा सोर बेलाय? आंनि फिसाला आरो आंनि वाइफ। नों हाबा जानायसो नामा होमबालाय? आंखौ नायना सिनाया आरो नों? सिनायाथ'। नोंखौ दानो गोरलैलैसो नुयो। नङालै। लोंदे। सरि, आं लोङा। आयौ, जौ नङाथ' बियो, जुससो। आंबो लोङाना जौखौलाय। अ, नंगौ नामा? नंगौथ' र'। दे लोंदो एसे। नांथ'ला दे, आं थांखासिगोन। दे जेबो नङा, लोंदो एसे। कामन, जौ नङाथ' बियो, जेबो निसा बुस्थु नङा दे। दे लोंदो। ना आं होनायखौ गाज्रि मोनबाय? मोनाखै दे। आं थांसै। नों थांसैबा आंखौबो ससे लांफानो हागोन नामा? नङा माने दाथ' आं गारि लाबोआखैमोन ना। if you don't mind, जुदि जेबो उसुबिदा मोनाबासो आरो। दे होमबा। थेंक इउ। खर'आलाय मा एफा साला बेखांनालाय? मा जाखो? खर' सानाय मोनदों एसे। थांसैबा फैदो। दे होमबालाय। बे भिडिअखौ भाइरेल खालाम। जेरावबो सौहैनांगौ। जुदि सिखार खालामनोबा आदारथ' होग्रोनांगोन ना। बबे गुदुङाव हाबसोना थाबाय थानो नोंलाय? खुसिंग्राया दै लुनानैबाबो ओंखाराबा जावना बहनगोन आं नोंखौ। लागाव। गोरोन्थि मावदोंब्ला साजा मोनगोन। बेजों मानसिया सिगाङाव फैगोन ना? आंनिफ्राय बांसिन बरसाखौ सोर मिथिनो? बिनि लोरबांथिखौ मिथिखायो आङो। सेनावथ' बियो नांखानांगोन। मानसियालाय माथो CID बायदिसो नामालै? CIDआबो हाबावनायसो नङा खोमा। नोंथ' बिदि नङामोन बरसा। आरो जुदि नों हिनजाव लाना दङबा बुसिजोबगोन आं नोंखौ। लागाव। सोर हिनजावजों जाम्बा खालामजाना दं नोंलाय? जुदि हिनजाव लाना दंबा थैस्राखादो नोङो। नङाबा आंजोंथ' ओरैनोबाबो गखानाय नङा नोङो। लागाव। बिरियानि बानायना जाफैगोन आं नोंखौ बरसा। सेस। लागाव। माथो बिनानावालाय बिदि नङालै। इन्सपेक्टर, मानसियाथ' मोनथारनांगौ जेरैखि जायाबाबो।
나도 제법 후산 비가라 그만 만차. 아리안토, 비그로 베카드는 이봤으면 지긴다 사자. 지리바디, 악미 아버니 지우쿠는 시레, 뭘 바앗 가람됐나? 이반 날 벨루타데, 악마 가람을. 승아, 아디오 단식이데. 아무래도 미에 명화이는 미호사는 다두바이 다든지. 나날래 보르사, 응? 미치아라. 보르사, 가만데 영가이 포토쿠누바네 쇼크자신 미치아라. 매장의 기포도가 보르시한테 포토쿠누바 비백이 만난 곳이 포스타는 이온다 제브라한 타는 원능노 말하는 알리 사베주마 농구 들어 뭔지 뭔지 먼저 가건 매.